हाग्रामा महिलारि सारनिसिम आंनि नोजोरारि बिबुंथि बे नोजोरारि बिबुंथियाव आं बेखौनो लाबोदों जे आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि मानगोनां जुबिन गार्ग जोंनि बिटिसिनि सरकार मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा क'क्राझाराव थानाय सान्दामारियाव अराय जुगामि पार्क खालामनो थाखाय गासै 22 बिगा हा दिहुनबाय आरो बावैसो सिगां जुबिन गार्ग बिथांखौ मान होनानै गाजा गोमजा समायना रमायनायै जोनोम सानबो फालिलांबाय। बेयो जोंनि थाखाय खोब गोजोनथाव बाख्नायथाव। आंहा बेवहाय गाज्रि मोननाय आरो बिनि उल्थायै बुंनो साननाय बे भिडिअखौ आं लाबोआखै। असमिया फोलेरनि सासे धोरोमगुरु मानगोनां श्रीमन्त शंकरदेव बिथांनिबो पार्क खालामनानै दोननो थाखाय क'क्राझारनि गसाइगावआव हा नागिरबाय थादों होननायखौ जोङो ससियेल मिडियानि हेफाजाबजों मिथिनो मोनदों। बेबो मोनसे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। नाथाय आं बुंनो नागिरनाया जाहैबाय जोंनि बर' हारिनि हारिमु बिथिङाव माखासे दैदेनगिरिफ्रा थालांगासिनो दङ। बिथांमोनानो जाहैबाय फारियै मानगोनां अस्ताद कामिनी कुमार नार्जारी, मानगोनां जोहोलाव नीलेश्वर, मानगोनां सला अस्ताद। दा कामिनी कुमार नार्जारी बिथाङा बर'नि दोरोङारि मोसानाय आरो दामनायखौ गाव हारसिंनो दिहुनदोंमोन, सृष्टि खालामदोंमोन। बिथाङा बेफोरखौ गासै आसामावनो फोरोंदोंमोन आरो बेंगलावबो फोरोंदोंमोन, आरोबाव नेपालावबो फोरोंहैदोंमोन। थारमाने बिथाङा फोसावदों, गावनो दिहुनदों, गावनो फोसावदों। बेजोंनो बर' जाथिया हारिमु बिथिङाव मुंदांखा जालांदों। मानगोनां कामिनी कुमार नार्जारी बिथाङा हारिमु बिथिङाव गावखौबो सासे गोख्रों आखाइ दं होननानै सिनायथि होलांदों आरो हारिमुजोंनो बर' हारिखौ बिथाङा सिनायथि होलांदों। जेरै बै समनि प्राइम मिनिस्टार मानगोनां इन्दिरा गान्धीनि समाव 15 आगस्ट आरो 26 जानुवारि खालि बिथाङा बेवहाय दिल्लीयाव मोसाहैनानै मान मर्यादा गोबां मोनबोदों। बिथाङा बादायलायनायावबो सेथि बान्था मोनबोबाय थानो हादों। बे जोंनि थाखाय खोब गौरब। बेजों लोगोसे बिथाङा मा होनना बुङो, मानगोनां प्राइम मिनिस्टार इन्दिरा गान्धीनो बर'नि समायना रमायना दख'नाखौबो गानहोबोदों आरो बागुरुम्बा मोसानायखौ डेमनस्ट्रेसन होनानै बिथाङा बाख्नायनाय मोननायजों लोगोसे अस्तार बिमुंबो मोनदों। आरोबाव बिथाङा संगीत नाटक एकाडेमि बान्थाबो आवथायनो हादों। बियो जों बर' हारिनि थाखाय हारिमु बिथिं फारसे जोबोद देरगाथाव, जोबोद गोजोनथाव, जोबोद बाख्नायथाव। नंगौना नङा रायजोफोर? दा अस्ताद कामिनी कुमार नार्जारी बिथाङा जोंनि चिराङावनो रुंसारि जालांबाय। दा बिथांनि मुङाव हाग्रामा महिलारि सारा थांनाय 17 बोसोर बिटिसि सासन खालामनायाव जेबो मावाखै। जों बेखौ नुदों। बिथांखौ गोसोखांनो रोङाखै, बिथांखौ मान होनो रोङाखै, बिथांनि थाखाय गोसोखांथि जेबो खामानि मावाखै। जों बेखौ बयबो नुदों, नङा होमबा लोगोफोर? बे जोंनि थाखाय खोब दुर्भाग्य आरो खोब दुखुनांथाव बाथ्रा। नंगौना नङा लोगोफोर? आरोबाव दंबावो जोंहा अल इन्डिया रेडिअ बड' सेक्सनाव बयनिख्रुइबो गिबिसिन मेथाइ रोजाबनानै खोनासंहोनाय मिलौदो गारां, जाय बिथांनि गारांजों रावबो रुजुजाया दासिमबो। बिथाङानो जाहैबाय क'क्राझार जिल्लानिनो मानगोनां नीलेश्वर ब्रह्म। बिथाङाबो जोहोलाव बिमुं मोनदों। दा बेखायनो जोङो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म होननानै बिथांखौ जोङो मान होयो। दा बिथांनि मुङावबो हारिमु फारसे जेबो गोसोखांथि मावलाङाखै 17 बोसोराव। हाग्रामा महिलारि सारा बिथांखौ मान मर्यादा होआखै। बे थाखाय बेयो जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बाथ्रा। नंगौना नङा लोगोफोर? नंगौना? आरोबाव दंबावो जोंहा सासे जात्रा गाननि फोरोंगिरि, जात्रा गान नाटक लिरनानै फोरोंनानै जायगा जायगा दिन्थिनानै मुंदांखा जानाय, मिथिहोनाय, गोजोन होनो हानाय, रंजाहोनो हानाय बिथाङाबो क'क्राझारनिनो आरो बिथाङानो जाहैबाय सला अस्ताद। बिथाङा बेबायदि जात्रा गान फोरोंनायनि थाखायनो जायगायाव बयजोंबो अस्ताद अस्ताद होननानै गाबज्रिजादोंमोन। दा बेखायनो सला अस्ताद होननानै बयबो मिथियो। अबयसे आं नुवाखै, लोगो मोनाखै। दा बिनिफ्राय जों खोनानानै मिथिनो मोनबाय। दा
16 अगस्टनि मुङावबो 17 बोसोर बिटिसि सासन खालामनायाव मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा जेबो गोसोखांथि मावनानै गालाङाखै। बे जोंनि थाखाय सानथाव बाथ्रा, दुखुनांथाव बाथ्रा नङा होमबा लोगोफोर? दा आङो नोजोरारि बिबुंथि बे भिडिअआव सारखौ आं खावलायनो नागिरदों जे गुबुन हारिखौ मर्यादा होनो नागिरदोंब्ला जोंनि हारिनिखौबो मर्यादा समान होनांगोन। आं बेखौसो खावलायनो नागिरदों। गुबुन हारिनि सोरबा मेथाइ रोजाबगिरि धोरोमगुरुखौ गोजौ थाखोनि मान मर्यादा होनो नागिरदोंबा, गोसोखांथि दोननो नागिरदोंब्ला जोंनि बर' हारिनि हारिमु बिथिंनि बे साथाम गेदेमाखौबो समान मोनथाय मान मर्यादा होनांगोन। आं बेखौसो खावलायदों। दा गोदान सरकार दाफिनबाय, हाग्रामा महिलारि सारा चिफ जाफिनबाय। दा सारखौ बे समावनो आङो बै बिथांमोनखौ जेरै गोसोखांदों, जोंनि नैबे बर' हारिनि हारिमु बिथिंनि गेदेमा बिथांमोनखौबो समान मान मर्यादा होनानै जों बयखौबो गोसोखांहोबाय थानो, सिबिबाय थानो, मान होबाय थानो आङो खावलायदों। आरोबाव आंनि खावलायनो नागिरनाय बेनोबाव, मानगोनां डक्टर भुपेन हाजरिका आरो दा जुबिन गार्ग बिथांखौ जोंनि बर' हारियानो बयबो जोनोम सान आरो थैनाय सान फालिदों, बाथि सावनानै बिथांनि आत्मानि थाखाय गोजोन हास्थायनानै। दा बेखायनो जोंनि बर' हारिनि हारिमु बिथिंनि माखासे गेदेमाफोर जेरै मानगोनां कामिनी कुमार नार्जारी, जेरै जोहोलाव नीलेश्वर, जेरै मानगोनां सला उस्ताद बिथांमोनखौबो जोनोम सान आरो थैनाय सान फालिनो आसामनि जेसेबांनाखि गुबुन गुबुन जाथिफोर दङ बिथांमोनखौ फालिनो खावलायोबा गाहाम जागोन होननानै आङो हाग्रामा महिलारि सारनिसिम बे नोजोरारि बिबुंथिनि गेजेरजों खावलायहरदों। जोङो गुबुन हारिखौ जों मान मर्यादा होयो, सिबियो, जाहाथे जोंनिखौबो सिबिथों। सरकारनिफ्राय बेखौ खावलायोबा साबसिन जागोन होननानै आङो साननायखौ आं फोरमायनाय जादों। दा आं आसा खालामबाय मानगोनां दानि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ जोंनि बे बर' हारिनि हारिमु बिथिंनि माखासे गेदेमाफोरखौबो अरायबो गोसोखांबाय थानो थाखाय, अरायबो सिबिबाय थानो थाखाय, अरायबो मान होबाय थानो थाखाय जायगा दखरसे दखरसे होगोन होननानै आसा खालामदों, खावलायदों। आरो आं गोलाव खालामला, बेखिनिखौनो बुंनानै सारखौ आसा थिबावबाय। गोजोन्थों।